Jadi. Akan lade. Aman. Kecil. Mana sih? Minar na ba isra? Jinbe misra. Sudah. Sudah berapa? Ya. Wah, cimine sara.
गोनां आफादगिरि बिजिरगिरि आरो बुंथिगिरि सारमोन आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों आंनि मुङा गंगा ब्रह्म दिनै बर' खन्थाइनि मुङानो जाहैबाय जोंनि उजिनाय हाबिमा बेखौ लिरदों दारेन्द्रनाथ बसुमतारी दानिया आं खन्थाइखौ आवरायनो सिगांबाय जोंनि उजिनाय हाबिमा आय' जोंनि उजिनाय हाबिमा समायना रमायना आसामपुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलावरि बिलावरि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि आंखाल गैया ओंखाम दै ना बेदरनि जेबो गैया जोबनो गैया जेब्लायबो फिथाइ सामथाइनि न' न' माइ बाख्रि गय खान्थाल थाइजौ बारि हिन्दु मुसलमान ख्रिस्टान खौसे बयबो एना एनि गैथारा रावबो रावजोंबो खुलुमबाय आं मुङा प्रिया मुसाहारि दिनैनि बेनि मुङानो जाबाय जोंनि उजिनाय हाबिमा आय' जोंनि उजिनाय हाबिमा समायना रमायना आसामपुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलावरि बिलावरि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि आंखाल गैया ओंखाम दै ना खुलुमबाय आंनि मुङा अलंबार गयारि आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि उजिनाय हाबिमा आय' जोंनि उजिनाय हाबिमा समायना रमायना आसामपुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलावरि बिलावरि बायदि दाउ गाबनाय दिनैनि मेलखौ सामलायनाय आफादगिरि बिजिरगिरि आरो सारमोन आंनि मुङा प्रदा बसुमतारी आं दा दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङा जोंनि उजिनाय हाबिमा बे खन्थाइखौ लिरदों दारेन्द्रनाथ बसुमतारी आं दा खन्थाइखौ आवरायनो सिखांबाय आय' जोंनि उजिनाय हाबिमा समायना रमायना आसामपुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलावरि बिलावरि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि आंखाल गैया ओंखाम दै खुलुमबाय मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि आंनि मुङा आकाश मुसाहारि आं थाखो 7 आव फरायो आंनि फारिमुङा नै आं दा दोंसे खन्थाइ फरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि उजिनाय हाबिमा बे खन्थाइखौ लिरदोंमोन दारेन्द्रनाथ बसुमतारी आय' जोंनि उजिनाय हाबिमा समायना रमायना आसामपुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलावरि बिलावरि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि आंखाल गैया ओंखाम दै ना बेदरनि जोबनो गैया जेब्लायबो फिथाइ सामथाइनि न' न' माइ बाख्रि गय खान्थाल थाइजौ बारि हिन्दु मुसलमान ख्रिस्टान खौसे बयबो एना एनि गैथारा रावबो रावजोंबो गोजोनथों समान बारनांगौ जाजोब्बाय दा भिडिअ जायगायाव बिसोरा Lo que me dice, que me diga.
मबाइलाव सुल' नुखायो दा थैबाथाय सुल'ल' थानाय नुखायो किउखार ना दायो खेलायाथ' रालांबाय रोंलांबाय एसे मेन्टेलिटिया स्ट्रं होननानै सानबाय आङो दायो जोङो बर'नि हारसानि बुंनाय जासिगोन लेभेला देरबा हारसानि बुंनाय जासिगोन हा आरो दैया पानि जासिगोन हाया माथि जागोन दा आसा खोनासंनानै ला दैया पानि जाबाय माने हारसानि जाबाय ओके खेलाया हारसानि जाबाय पानि Mati, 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 pani, mati, pani, mati, pani, mati, pani. Gila gila. Gila. Pani, mati, mati, pani, pani. Mati, pani. Mati. Pani, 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 mati, mati, pani. Rồi. Thi vậy sao là? Magani lancha party dansa jalaiba